जों लोगोसे बारहुंखा गोबां बनरगावजों लोगोसे गुबुन गुबुन जायगायावबो खहा खालामलांदों, मा फोरमायगोन बेनि सायाव नोंथाङा? औ, जोबोद मोनसे दुखु जाथाय जालांबाय थांनाय हराव। जिहेथु बेथ' नेचारेल क्लाइमेटिकसो, बेखौथ' रावबो हमथानो हाया। थ' गथिखे जोबोद खहा जादों बनरगाव VCDC बा बनरगाव आरो अन्थाइबिल VCDC आरो दावलिगुरि VCDC आरो बंसिगाव VCDC। थ' मोनब्रै VCDCयाव जोबोद खहा जादों। जों दा MLA बावखुंग्रिनि MLAजों लोगोसे आंबो बेरायनानै नायजोबदों आरो बेनिफ्राय लोगोआव सार्कोल अफिसार दतमानि जों ज' बेरायनानै नायबाय। गासिबो डेमेज जानाय गामि बा रायजो राजानि सिङाव हाबनानै जों नायहैजोबबाय। गोबांथार जायगायाव गोबांथार डेमेज जादों। बबेबा हाइ स्कुल थिङानो उरायजोबदों, बबेबा न'फोरनि थिङानो उरायजोबदों। आरो दाथ' नै खान्थाल थाइफुनाय, थाइजौ थाइफुनाय आरो गय जोबोद खहा जादों। थ' गथिखे जोङो आं दहाय एसे सिगाङाव जोंनि मानगोनां BTCनि चिफ हाग्रामा सारजों आं रायज्लायहरदों अभार टेलिफनाव। बे सारआ बुंदों नों नायजोब, गासिखौबो बेरायनानै नायजोब, ओमफ्राय खथि जानायफोरखौ इमिडियेट न'फोरखौ थिं होनांगौ, जेराव थिंखौ थाबैनो होनांगौ। आरो लोगो लोगो जों अर्डारबो होबाय साप्लायारफोरनो, जोङो थिंबो अर्डार खालामहोबाय। थाबैनो बा दै बेलासिनि बिथोरावनो बा गाबोन फुंनि बिथोरावनो जों थिंखौ माबा खालामगोन, जाय जायहा खहा जादों बिसोरनो जों गथायगोन थ्रु VCDC बा ब्लक लेभेलनिफ्राय, ब्लक अफिसनिफ्राय होनानै जोङो बेखौ दा जेसेबां सारभे खालामगासिनो दं सार्कोल अफिसारफ्राबो, दा गासिबो सारभे खालामना रिपर्टखौ बेसेबां फैयो बे जेसेबां जाय मेजर डेमेज जादों थिं बयबो मोनगोन, पार्सनेल न'ब्लाबो बा सोरबा स्कुलबाबो होजोबगोन। जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौ निर्देश होदों। गथिखे आं बेरायजोबनानै मोनबाय, रिपर्टबो लाजोबबाय। जों दा रिपर्टखौ सारनो जों गथायनोसै। बे मथे सारा मानि आरोबाव मा रोखोम निर्देश होबावो जों बेखौ नेनोसै। दा क्लियारखा, जोंथ' थिंखौ होखागोन BTC सरखारनिफ्राय। जिहेथु थानोनो न' गैलाब्ला आरो उन्दुनो जुदि जायगायानो गैलाब्ला बेखौ जों इमिडियेट सुफुंनानै होगोन। जाय जाय जिखुनु मानसियानो खहा जाथों बेखौ जों बयनोबो जों थिं बा माबा मोनसेखौ आदार माइरं रेसन जा दङ दालि थुलि जों बेफोरखौ प्रयोग खालामगोन, जों नाजागासिनो दङ। मोनबेसे गामिजों? गामि हिसाबैथ' बुङोबा गोबांथार गामि, मानो होनब्ला VCDC हिसाबैसो खहा जानाय हिसाबै बनरगाव VCDC आरो अन्थाइबिल VCDC आरो बंसिगाव VCDC आरो दावलिगुरि VCDC, Magurmari सुखानजरा एफा एफा नांदेरदों। खिन्थु बांसिन खथि जानाया, बांसिन डेमेज जानाया बनरगाव, अन्थाइबिल, बंसिगाव आरो दावलिगुरि। ओमफ्राय मागुरमारियाव एसे दङ, सुखानजरा एसे दङ। जों बेखौबो जोङो गासिबो रिपर्ट लानानै बिहरजोबबाय सोर सोरनि न'आ खहा जादों। जोङो बेखौ सरखार तरफनिफ्राय मा खालामनांगौ जों इमिडियेट खालामना होसिगोन। गोबां गय दंफांफोरखौ खहा जानायखौ नुनो मोनदों। औ, बेखौबो जों बिहरदों। जों सरखारनिफ्राय बेखौ मा फरजायै जों सहाय खालामनो हायो, बबे एंगेलजों जों माबा खालामनो हायो, जों बेखौ नायनानै खालामना होगोन सरखारनि BTC सरखारनिफ्राय।